যতন খুলুমবাই খ্যা হাস্তিনি যত লোকরংনো তিতি এডিসি তেয়ানি সাকবাই थांनाय 응ै बिसि गतालनि हामजागमाय आफारो फायनाय बिसि गताल चिनिति प्रसाद दफानि बाङै गाहाम लामा थालायमोन तैबो क्राक तैबो चिनि मानथाय रक सानथानि ओ खाबाक्सा फानबाक्सा तबोई फायथों जे चिनि चाया सुया पांमानि रगनो जों पावै गताल खे चिनि दफानि बाङै वानस लायमानथों चिनि दफाओ जे जों जालङै तंमानि बबहायनो जों जालग यावै फायलांथों तैबो चिनि ओ बिसि गताल 2025 चिनि बुबाग्रानि नेतृत्वे चिनि जे राज तंमानि चिनि मानथाय तंमानि रग जों मानलांथों हाय हनै आं हास्तेनि जत लुकुरगनो फायनाय बिसि गताल 2025 नि खा काहाम तै हामजागमाय आफारो निरनि नखुंगो काहाम करं तंमाथों साखाम 응ै फायथों बेबाग हामया चाया तंमानि रग जतनि नखुंगो काहाम 응ै फायलांथों जतन हामबाय खुलुमबाय ख्या जतन हामबाय तमन हमले 2024 तिनी हरनि बारटान समनि पायनाय हरनि बारटा नि एक सेकेंड नि लगेनो 2025 कताल बिसि कताल से माननाय आबनि बागै जत टिटी एडीसी नि आमसाय जत लोकरनो दायतिब्रा हास्टनि जत लोकरनो हामबायरो आनि टिटी एडीसी एजुकेशन डिपार्टमेंट बिसंस्रि थानाय बसर गोबांमा हामिया saya suya ni bisingsi si parmai jakkan गोबांमा चिनि एचिभमेन्ट दङ फेलियर दङ हाइपानो ईश्वरनो न अब हाइकै जोङो सुबाखा काय बुसकांनि सालो 2025 चिनि गोबांमा चिनि तावनायना आशा दङ चिनि तिब्रा हास्टेलनि तिब्रा सारौनि कैसा कताल लामा चिनि मनिफा मानो जोंनि सुनिथानि सुरिलाय खमथाबान सुरि जाबाय तिब्रा सारौनि थांजांनानि लामा 2025 आवाजनाव उनथुं बनि बागै बुसकांनि सालताय बखाम ग्रों ताय बायफसारि ताय जत्त बायनो गाहाम खौ माना बागै आं मत 2025 जे बिसि गतालनो खाबाय खबाय लामसौ हामबाय पहिला जतन हामबाय विश यू हैप्पी न्यू ईयर जतन हैप्पी न्यू ईयर नि चुबाय आके खुलुममाया फायो आके लास्ट ईयर जो लाइफ हेमा बसिरो जे लाइफ हेमरो इसनो बेलायनो हामबाय मारियो कारण बन इसनो आशीर्वाद बेनो जों बसिक्लमा काहाम खुंख लाइफ फायो बिसकाम बसिबो काहाम के तवानि बाय जतन निसा काव भ ईश्वर आशीर्वाद केतो ते जे आइनि आचाय मता कुमको जत पार्टीनि वर्कराव जतन काहाम करं तंथो जतन पीसफुली एकदम खुशी की तंलायथो अमको एकता काव साइनो आइनि जतन हैप्पी न्यू ईयर नि खुलुमु एबं चुबाय हामबाय खुलुमबाय क्या जतन हामबाय तामनि बागै हंखाय नरक मीडिया रक चिनि दफानि बागै सामंखायनि रक नरक अमाहाय साल कतर नि साल हायाखै चिनि पिरिं बिसि तै बुसकाङो जे क्रिसमास लाई थांमानि परे ताव हायनो हाय चिनि बिसि गताल 2024 थाङै 2025 फायमानि बिसि गतालनि बिसिंतै नरकनो खाखाम हामजामो याफै नरक जे पिरिं बिसि गतालना तै आंनो मतिनि किसा खक्सना नवसि जों थानाय जैसिनि 2024 बिसि गोसाम थाङै अजा गोबां मानसिनि जे बिसि अलकमा पारंना थांफाने जत बररक बाय कुनु जागा हामिया बुलब्रान्ति अंलायनो मानो बररक जतन क्षमा खालायै तैसा इनि हरनि 12टा तामफ्रोन चिमिसिनि
ketal bisi fainai ke New Year fainai aboni bagainya o bisi ketal ni bagai kesamno khibui ketal jottono kaham krangkhai yasagai o bisi ketalna kaham ge yasak ma haikina o bisi 2025 ni bisi o kaham krangkhai thangai bisi kolok mana yasak man thangai jotono kha kaham amra moya pare usukna hambai khulumkha hambai chini muya janai ti prasarani pokpi nai rongno belai bisi katani hambai tei chini muya janai sara tripurani luku rongno ani bisi katani hambai khulumani apar tei joto o bisi katalo jotono daw 2025 ni bisi katalo jotono kaham kurangkai tongtu jotono no ang khulumui sawo joto lukurongno ang khulumui sawo je oi 2025 ni bisi katalo jotono kaham kurangkai tongmaitu tei jotono no khulumui ani TTADC hapango ang asok thang ongoi ang Cooperative Science of Technology Environment ni baza manjak ang bonai nai taklai bisi katalo kobangma borong no tamri man maya oboni bagai ang chaitongnai